खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बीपीएफ हानजाया एबसुनि सासे बिबानगिरिखौ थगायनानै जरजबस्ति बीपीएफआव जयेन जाहोनायनि मोनसे गोख्रों अजद सिखारदों। नंगौ बे समाव चिरां जिल्ला निसिमानि सिङाव थानाय आमगुरि बड'सा इउनिट एबसुनि लोगो आफादगिरि मिथिंगा नार्जारिखौ गोदै गोदै बाथ्रा बुंनानै खामानि होगोन होनना जरजबस्ति बीपीएफ दोलोआव जगदान जाहोनायनि मोनसे गोख्रों अजद सिखारदों। मख'नो गोनांदि बीपीएफ हानजायाव जगदान जाहोजानाय मिथिंगा नार्जारिया खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला 14 नं निसिमानि सिङाव थानाय एलेंबारि गामियाव थांनाय 22 जुलाइ खालि मोनायाव 11 लाइमोन सेंग्राफोरखौ बीपीएफ दोलोआव जगदान खालामदोंमोन आरो बे जगदान हाबाफारियाव 14 नं निसिमानि एमसीएलए जेम्स बसुमतारियाबो दंमोन होननानै फोरमायदों। जरजबस्ति जगदान जाहोजानाय आमगुरि बड'सा दालाइ एबसुनि लोगो आफादगिरि मिथिंगा नार्जारिया बुंनाय बायदिब्ला बिथाङा बीपीएफ एबा जायखिजाया राजखान्थि हान्जायाव थानो गोसो गैया आरो हारिनि माहारियारि आफाद एबसुआव थानानैनो हारिनि खामानि मावलांगोन होनना खेंफोरथि होदों बिथां मिथिंगा नार्जारिया। आंनि मुङा मिथिंगा नार्जारि। आंनि गामिया जाहैबाय एलेंबारि आमगुरिनि सिङाव। आं आमगुरि बड'सा दालाइ आफादनि लेङाइ आफादगिरि। थांनाय अक्ट' 22 खालार खालि मोनाबिलियाव एलेंबारि गामियाव बीपीएफनि मोनसे जयनिं हाबाफारि दङमोन। बे हाबाफारियाव आंखौबो मोजां मोजां बाथ्रा बुंनानै जरजबस्ति बीपीएफ हान्जायाव जयेन जाहोदोंमोन। नाथाय आङो राजखान्थि हान्जायाव थानानै खामानि मावनो गोसो गैया। आं फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आफादावनो थानानै हारिनि खामानि मावनो गोसो दङ। बे जयनिं हाबाफारियाव 14 नं निसिमानि जेम्स बसुमतारिजों लोगोसे बिनि लोगोफोर मावथि लोगोफोर दङमोन। आं बेखौनो खावलायनो लुबैयो दि जायखिजाया बीपीएफ एबा जायखि जाया राजखान्थि हान्जायानो जाया मानो जोंनि फरायसा आफादनि मावथिफोरखौ बेबायदि जयेन जाहोआ, बेखौनो आं खावलायनो लुबैयो। गिबियावनो बे खौरां बिजोंनि खौरां बुथुमगिरि बिथांखौ हामबायग्रोयो। आं आमगुरि बड'सा दालाइ आफादनि आफादगिरि। बे खौरांनि बिजोंनि गेजेरजों फोरमायहरोदि थांनाय अक्ट' 22 खालार खालि मोनाबिलि समाव जोंनि आमगुरि बड'सा दालाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मिथिंगा नार्जारि बिथांखौ बीपीएफ राजखान्थि हान्जानि माखासे दैदेनगिरिफोरा जेन' माखासे सुबिदा होगोन होननानै जरजबस्ति गावसिनि न' खाथियाव माखासे गावसिनि जयनिं हाबाफारि लादोंमोन। बेयाव थांनायाव बिथांखौ गावसिनि आर'नाइ फालि गानहोयो। बेखौनो आं बड'सा दालाइ आफादनि आफादगिरि जानानै बुङोदि जोंनि आमगुरि बड'सा दालाइ आफादनि मावथिफोरखौ बेबायदि जबरदस्ति खालामनायखौ जों मोजां मोनाखै आरो जोंनि लेङाइ आफादगिरि बिथाङा जोंनि गेजेराव गोबां दुखु मोननाय फोरमायदों। जेन' बेबायदि गावखौ जबरदस्ति बियो आर'नाइ सोनायखौ बिथाङा मोजां मोनाखै आरो बिथाङा जोंनि गेजेराव फोरमायदों दि आङो आमगुरि बड'सा दालाइ आफादाव थानानै हारिनि मैखोम हाबा मावगोन होननानै बिथाङा जोंनि गेजेराव फोरमायदों आरो बिथाङा बीपीएफ राजखान्थि हान्जानि आदर्श नितिसफोरखौ बिथाङा मोजां मोना आरो बियो बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ माब्लाबाबो बियो हेफाजाब होआ होननानै जोंनि गेजेराव फोरमायदों। बिथाङा हानायमानि सम थानाय समावनो बियो गावनि मोनसे ट्राम समाव बियो हारिनि जोंनि ओनसोलाव बड'सा दालाइ आफादाव बेसेबां गामि गोग्लैयो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि हारिनि हाबा मावलांगोन होननानै जोंनि सिगाङाव बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा मोनसे गोरा थांखि लादों। आरो फैबाय थानाय समाव आं आमगुरि बड'सा दालाइ आफादनि आफादगिरि जानानै बेखौनो खावलायहरोदि बेबायदि बीपीएफनि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जोंनि बड'सा दालाइ आफादनि आबसुनि दैदेनगिरिफोरखौ बेबायदिनो माबा मोनसे सुबिदा होगोन होननानै जेन' गावसिनि पार्टियाव जबरदस्ति लांनो नाङा आरो गासैबो पलिटिकेल हान्जाफ्रा जोंनि आबसुनि दैदेनगिरिफोरखौ बेफोरबायदि माबा मोनसे सुबिदा होगोन होननानै लांनो नाङा। बेखायनो जों गोख्रोङै बड'सा दालाइ आफादनि आफादगिरि जानानै आरो जोंनि आफादनि गासै सोद्रोमाफोरनि जानानै आं बेखौनो खावलायनाय जाबाय।